ओमफ्राय नै जोंहा आबै लाहानाव बेरायनो थांनो नागिरदों आरो जि लामायाबो हाग्रा जाजोबथारबाय ओमफ्रायो आबैया जोंखौ सा लोंनो होननानै लिंना लायबाय आरो जोंखौ दा जों थांसिगोन ओमफ्रायो बिराद हाजो गुदियावसो दंफैलायो जों दिनै मासबादाव जिंगा बिलाव आरो ओमफ्राय नै जि गय बारि बागान ओमफ्रायो पाहारबो खाथिथार आरो जि हाग्राखा लामायाबो मा बुंनो ओमफ्राय थाइजौ दंफां मासे गिदिर जाना दं जि गय बारि हाजोबो खाथिथार ओमफ्राय नै दा गय बारिजों नुहुरासै आरो ओइनै हाजो खाथि जि हाग्राबारि ओमफ्राय एखिजाय मैदेरबो फैयो आरो बेखिजाय लोगोफोर मैदेर फैखायो लोगोफोर हराव नुगौमोन आरो ओमफ्राय जों दि गियोना मा खालामनो मेख्लासो गानना दं ने मेख्लासो गानदां दख'ना गानाखै गरम मोननानै ब्लग लादों ब्लग भिडिअ मोजां नंगौना नङा लोगोफोर जायगाया कमेन्टआव खोन्थाहरदो माबायदि नुदों जायगाखौ मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि आरो कास्तांके खोन्थाहरदो माबायदि जायगाफ्रा जि मा होनदों मा अरगोथाय नै मोज्लाय सरखो ना माखो थाम्फै सरखो लावगिसिनो आरो नामा ओइ गथ' बानांबाय जोंना आसला ओइ फन फैगो बोराय मा खबर दाउ फुंसो बोराय नै ए बोराय दिनैसो नुबाय ने मा ओंख्रि जानाय आंनि मबाइलाव बेखौ गालांजोब्बाय आरो नोंनोबो लाहैदों मा ओंख्रि जानाय ओमफ्राय मारै खबरफ्रा लबरसो जाना दं बोबानो लावनाय थारा हेबदो नामा नोंलाय थारा ना मायो साइसआव हेबबाय मादै बादों आया सानैल'लाय सासेल' ओरैनो हायाव उन्दुलाबायग्रानै बलाबायनानै कम्बल गांसे धंस खालामसै मानो हायाव बयै उन्दुयो जि सोरबो जाना दंखायोना जि साइस जाना दंखायनो हाजो खाथिनो मबाइलाव मानोबा गोजान नुदों ओमफ्राय खाथिथार आरो हाजो खालि गय बारि दं जों जेरैबो बेंखनजाना मिथिंगानि सिमां फैनाय गिदिर थाइजौ मालाय बिराद गिदिरखा ओमफ्राय मबाइलाव सिब सानफायो ओइ नेस्रा गथ' बानानै मोसौ बोरमा बुथुमजोब्बाय बोरमायाबो मा हाब्बाखा खोमा होखादों गथ'आ मोसौबायना जोंहानि मादै लानि माइया नैबे औवानिफ्राय नैबैसिम आरो माइ गायजोबखांबाय नैबे दाख्लै बावैसो गायखांदों ओमफ्राय बै नैबे थास' बारियाबो मादै लानि आरो ओमफ्राय नै हाजो ओमफ्राय नैबे औवाया बै मादै लानि आरो थालिरायनि जा साफा जाना दंखायो जि मोजां जाना दंखायोना ओमफ्राय जोंहा मादै लानि न'आ बेनो आरो गोरिबथारलाय जोंहा बोरमाया नै ओइ मानै फैबावगौ आरो ओमफ्राय अमाया जा गिदिरखाना ओमफ्राय नै दाउ गन्द्राया नै बोरमाया इयावबो माब्रै दंबावो आरो मादै नानिया गाबाखै नानि गाबाखै नानिया
जि साइज गैनायखौ आरो फुलाबो ओमफ्राय ओरैबो गय बारि ग्रोम ग्रोम गय बारिल' खालि गय बारिल' आरो जि ग्रोम ग्रोमखा हांसो दंबावसो नै गाबोन मासे जासिगोन जोंहा खालि गय बारिल' आरो ओरैबो माइ बैसिबां बेयाव दंग' दं आरो खालि गय बारिल' नै लोगोफोर ओमफ्राय नै आं दहाय ओरै होननानै आसि थुदोंमोन आं इयाव सफैबाय आरो दंग' नै फिसा सानो ओमफ्राय बैयाव गिदिर दं आरो एसे खालि गय बारि बागानल' आरोना दाबो नै इयावबो एसे गायना दोनदों मादैला एसे गायबाय इयाव ओमफ्राय नै दहाय बेयाव हाल जांख्रा जादोंमोन जि इन्टारेस्ट जाखादोंमोन मालाय ओमफ्राय जों सफैस्लाबासै आरो जि हाब्रु फुनलायनानै मेंख्लाथारमोन जों गैयास' जोंनि बरपेटारावथ' बेबायदि हाल जांख्राबाबो हाब्रु फुनलायनाय गैया रागा जोंलायगोनसो खोमा हाब्रु फुनलायबाबो ओमफ्राय नै जोंखैजाय नैबे जोंखैजाय नङा आरो मादैमोननावसो फैदों नालाय जों नै अखा हायाबाबो नै बेबायदि दैजोंनो गायनो हायो आरो बेफोरबायदि लांनानै बेजों ओरै लांबाय ओमफ्राय बेयावनो माइ गायनो हाबाय आरो ओमफ्राय ओरैबो माइ गायनो थाखाय बिदि लांदों आरो माइ गायनो बेबायदिनो ओमफ्राय दहाय आं आसि थुदोंमोनना बैयाव दंग' दं होननानै नैबेनिफ्राय थुदोंमोन आरो आं माने जि सोमखोर जि समायना रमायना जि मोजांखा आरो ओमफ्राय आं थांबाय थाला आरो मादैमोनहानि हाया बै औवा बारिसिम ओमफ्राय नै बै बाथौ मन्दिर ओमफ्राय बैयाव ब्रह्म मन्दिर दंमोन बै नैबेयो होथेबाय आरो ओमफ्राय नै ओरैबो हाजो खाथिथार जि थांनो लुगैदोंमोन आं ओमफ्राय मारै थांनो नानिबो दं नालाय जोंहा थांला आरो बेनि थाखायनो हाजोआ नायलाय जि मोजांखाना थांनो लुगैलायो ओमफ्राय जोंहा दि नायनो दंमोन नालाय बेनि थाखायनो थांनो हाला आरो सिख्लाबासोमोन बे बेरायनो हागौमोन एसे ओमफ्राय दाथ' बेरायनो हाला हाबा जाबाय बुरिबाय बहाथो बेरायनो हाबावनो थाब हाबा जाना लायो नालाय बेनिखायनो बेरायस्लाबनो मोनासै ना मा होनो लोगोफोर जि मोजांखाना खालि गय बारि बागानल' नै लोगोफोर ओमफ्राय मा फुल बियो जि मोजां नुखादों आरो आं बेखौ मोजां नंगौना नङा बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लाबोगोन ना मा होनो बिदिब्ला भिडिअखौ खालामनाय जाबाय।